हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जों दा मोनसे बिमाशंकर मन्दिराव खुलुमनो थांगासिनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नै जों सफैबायानो जि सान्दुं गोसालै प्लेट नाय खालि एखौ नाय खनना लानोसै ना सोना लानोसै हो सोना लास्रानोसै खोमा साथाखौ हमनो हाया जों दा सान्दुं गोसायाव लाइनाव थांगासिनो दङ ओरैबायदि मानसि बुरजाना बिराद मानसि बुरजा दिनै समबार ना हाला जोङो नै एकदम ओरैबायदि गरम थेवबो लाइनाव थांगासिनो मन्दिर फैनानै स्टुडेन्टबो लोगो मोनबाय नै बे जाबाय देरलायलांबाय उन्दैयावनो टिफिन दौलायनाय स्टुडेन्ट आंनि देरबाय बिमाया जाबाय नै आंनि स्टुडेन्टनि बिमाया दिनैसो लोगो मोनबाय दिनैसो लोगो मोनबाय इमान गोबावनि उनाव सेन्देलखौ इयाव दोनसै दे जों दा लाइनाव थानो हायिनि थाबायनो हायिनि खस्थ' मोननानै दसे जिरायलायबाय नै लामा ससेयाव बयबो खावथं खुथं जिरायगासिनो जों गरमाव थानो हाला जों एकदम माने मा खालामनो फैयै सिङावबो हाबहैनो हाला दा बाहेरावनो जिरायबाय नै बे जाबाय गेटखौ मोनबाय जों दा खुलुमनानै फैबाय जेने तेने माने सिङाव मोजाङै हाबनानै खुलुमनो मोनाखिसै थेवबो एसे ओरैनो खुलुमबाय आरो दा जों थांनो ओंखारबाय भान्दारा जाग्रा जायगा जों दा बेहाय मन्दिर खुलुमखांना फैनानै जों एसे जानायाव लाइन जानोसै